सिखिरि सिख्ला लिरगिरि मुस्रि बाबुल बर'। आंनि मेगननि नोजोराव नों मोसाफैयो, नों रंजाफैयो, बाहां बिरहाङै नों सिखिरि सिख्ला। मानो नों मेगन फैसालि फैसालि देलायै मिनिसोराङै मिनिफैयो आंनि उन्दुहाबनाय गोसोखौ फोजाखांनानै। नोंनि बां गाबनि देलायस्रि रंगिना सोलेरखौ नों मानो खनले खनलेयै दिन्थिफुंफैयो? खन्थाइगिरिनि गोसोआव नों बारहुंखा लाबोयो, गोरबो बिखायाव नों उदांनि दुफावलु जोमै लाबोयो, खनले खनलेयै सहायनो हायो। नोंनि समायना महरा आंनि मेगननि नोजोराव अरायसम मोसाफैयो बालें बालेङै। नोंनि गां फुवारनाय सिखिरि सिख्लानि महरखौ आं रेबगाङाव बेसेबा जोथोनै लिरो दोंसे खन्थाइ महरै, नोंनि गोदै राव फावखौ गोसोखाङै गोसोखाङै। गोजोन्थों। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।